मैयानि समाव जोबोद रंजाथाव बाथ्रा आरो जों जेरैबायदि जों खावलायदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव जों पजिटिभ रेसपन्सखौ जों मैयानो मोननो हादों। आङो फारियै बिथांमोननि नामखौ आङो बुंनो सानदों एसे। मिस्टार दैथुन बसुमतारी, गामिया जाबाय जानागाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा मैयाहाय जोंखौ खामानि मावनायखौ नुनायजों लोगोसे थुलुंगा होनायजों लोगोसे बिथाङा राङारि मददखौ हरदों आरो बिथांनि जेनाखि राङारि मददखौ हरनायजों लोगोसे बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों जों दिनै आरोबाव बिथांनि नामावनो जों दिनै आरोबाव फांसे बिफांखौ जों गायनो हाबावबाय। जोबोद जोबोद धन्यबाद थायो दैथुन बसुमतारी बिथांनिसिम। बर' माहारियारि फरायसा आफादा नोंथांखौ अरायसम गोसोखांफ्लायबाय थागोन, मानोना नोंथांनि जेनाखि राङारि मदद हरनाया जोंनि थाखाय जोबोद थुलुंगानाय। आरो मिस्टार डायमनलाल बरगयारी, बेबो जानागावनिनो, क'क्राझार। बिथांनि नामाव जोङो 10 दाल बिफांखौ जों दिनै आरोबाव गायनो हाबावबाय, मानोना बिथाङा मैयाहाय आरोबाव 10 दाल आरो बिनिफ्राय बांसिन गायनो हानायनि माखासे केपासिटिखौ जोंनोहाय मैया मदद होनायजों लोगोसे थुलुंगानायखौ जोंनो हरदों। दा बेनिखायनो बिथांखौबो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोबोद साबायखर बावबाय। आरोबाव मिस्टार उरायदाव बसुमतारीयाबो दिनै बिथाङाबो जोंखौहाय जोबोद थुलुंगानाय हरदों राङारि मददजों। बिथांखौबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा थाबावदों बेबायदिनो बिथांमोननि अननायनि गेजेरजों जों आरोबाव कामिं डेसफ्राव, फैगौ दिनफ्राव आरोबाव साबसिन हामसिन जों खामानिखौ जों मावलांनो हाबावगोन होननानै जों आसा आरो मिजिंथियो। बेजों लोगोसे मिस बिनिता बर', सुबुंखातानि, बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि, बिथांनि अननायनि गेजेरजोंबो जों दिनै आरोबाव नैबे नैथि खेबनि जेनाखि जोंनि मिशनखौ जों जागायबाय आरो बे मिशनखौ नोंथांनि गेजेरजोंनो दिनै आरोबाव राङारि मददखौ मोननायजों लोगोसे माखासे थुलुंगानायनि माखासे मेसेजखौ मोननायजों लोगोसे जों आरोबाव सेकेन्ड डेआव जों आगान सुरनो हाबावबाय। बिथांखौ जों आरोबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। बेबायदिनो जोङो बर' हारिया खौसेथि जानानै गावजों गाव मदद होलायनायनि गेजेरजों जों मोनसे बड'लेण्डखौ, ग्रिनार बड'लेण्डखौ जों खालामनि आरो जिनाखि जोंनि मिशन प्लान्टिं 9 लाख ट्रिस, बेखौ जों सानसे समाव जों साक्सेसफुल जों खालामहैनो हागोन।